दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 29 अक्ट'बरनिफ्राय लानाय जि सुबुं सांग्रांथि रेलि दिनै क'क्राझार जिल्लायाव बियो माने जागायगोन आरो दिनै आरो गाबोन मोनथाम साब डिभिजन पर्बतजरा गसाइगाव आरो क'क्राझार साब डिभिजन बे मोनथामखौ कभार खालामगोन जों बे दायो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि पवित्र जि मोनसे जोनोम जायगा बा बिथांनि जि बे थावनि बासबारियाव जों दङ आरो पर्बतजरायानो पवित्र गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मोनसे गोथार थावनि हिसाबै बर'नि जारिमिनाव बर' माहारिजों बयजोंबो मिथिजायो आरो बे जायगानिफ्राय जोङो जोंनि महान उद्देश्यखौ हा हुनि जि जोंनि अधिकारनि बाथ्रा बेलेन ब्लकनि रैखाथिनि बाथ्रा बेलेन ब्लकआव जायफोर इलिगेलि जोंनि जायगायाव हाबफैबाय बिथांमोनखौ एभिक्सन खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारखौ नारसिननाय बे दाबिखौ लानानै आरो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों फरेस्ट ओनसोलाव थानाय बर'फ्रा बिटिआरनि सिङाव बिटिआरनि बायजोआव जेखि ओनसोलाव थाया मानो हानि 2006 बायदियै लेन्ड एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ बिनि थाखाय जोंनि दाबि आरो जोंनि पाब्लिक एवारनेस जोंनि बहुत गोबां मानसियानो जोंहा डकुमेन्ट्स गैया आरो जों डकुमेन्ट्सखौ प्रिजार्भ खालामा आरो डकुमेन्ट्सखौ माबायदि जोङो प्रिजार्भ खालामनांगौ आरो बिनि सायाव जोङो मोनसे सांग्रांथि लाबोदों गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों मोजां सोलोंथाइ गोग्गो सोलोंथाइजों साफ्रोमबो बेक्तिया मोजां मानसि जानो हायो गिदिर मानसि जानो हायो सुबुं धोन जानो हायो आरो बिनि प्रमान जोङो जुदि नायोब्ला थांनाय समफोराव जोङो APSCनि रिजाल्ट नुदों बेयाव 13 जन बर' फिसाफ्रा क्वालिफाइ जादों आरो ACS APS बिथांमोना मोननो हादों गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय थांनानैब्लाबो बिथांमोना बे आसामनि गोजौसिन आनजाद हाइस्ट जि माने टाफेस्ट कम्पिटिटिभ एग्जाम बेखौ क्वालिफाइ खालामनो हादों आं बिथांमोननो साबायखर बावदों आरो बे मोनसे प्रमान जोङो नुदों सानथाम सिगाङाव MBBS निटनि काउन्सिलिंनि उनाव जि एडमिसननि जि रिजाल्ट बेखौ नुदों आरो बेयाव प्राय 42 जन बर' केन्डिडेटफ्रा MBBS BDS गासैबो बिथांमोना क्वालिफाइ खालामनो हादों बर' मिडियामाव फरायनाय बर' स्टुडेन्ट आरो गुबुन मिडियामाव फरायनाय बर' स्टुडेन्ट बिथांमोना क्वालिफाइ खालामनो हादों जोङो फोथायो जे मोजां सोलोंथाइ लानो थाखाय मोजां परिबेस नांगौ सान्थि परिबेस नांगौ फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनांगोन गार्जेना जोथोन लानांगोन फरायसाया गोसो होथाबना फरायनांगोन फरायनाय हुदाखौ बांहोनांगोन स्कुल कलेज गारनाय ड्रप आउट खालामनाय बे जोंनि समाजनि मोनसे ब्याधि आरो बे समाजाव बेबायदि खामानिया जायोब्ला समाजा गोग्लैसोगोन दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाया स्कुल कलेजखौ जोङो मोजाङै कमप्लिट खालामनांगोन मोजाङै फरायनांगोन समाजाव ड्राग्सनि प्रचलना बारा जाबाय आरो ड्राग्सनि थाखाय जोंनि परियालफ्रा धंस जादों ड्राग्सनि थाखाय इयुन जोलैया यां जेनेरेसना दिनै ड्राग्स एडिक्टेड जानानै रिहेबिलिटेसन सेन्टाराव थानांदों आरो ड्राग्स जौ जुवा बे आरो लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय दायना दायनि जि फोथायनाय मानसि लांखारनाय बे गासैखौबो समाजनिफ्राय गैया खालामनायनि बे मोनसे अभियान आरो जों बेखौ रायजोफोरजों सावरायलांदों जोङो मेथाइनि गेजेरजोंबो फोरमायदों लिफलेटनि गेजेरजोंबो जों फोरमायदों आरो बे मोनसे समाजाव मोनसे मेजर इम्पेक्ट आरो एट्राक्सन दिनै लाबोदों आरो बेजों जोंहा माहारिया एसेबाबो जौगानायाव मदद मोनगोन होननानै जोङो गोसो गोथौयै फोथायो आरो ब्रैथियाव बिटिआर गोरोबथा बर' सान्थि सुक्तिनि गेजेरजों दिनै सुक्तिनि उनाव जोंनि गेजेराव गोजोन फैबाय आरो गोजोननि थासारियाव मोजां मोजां खामानिफ्रा जागासिनो दङ सरकारा गावनि खामानिखौ मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसनावबो सरकारा गोसो होनानै खामानि मावनांगौ जों बेखौ जेब्लाबो आपिल होबाय थादों आरो आसाम सरकार भारत सरकारा जि जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्ट बादि सिमा बारायनायानो जा स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसनानो जा बा कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु गुबुन गुबुन इस्युफोरखौ जों टेकआप खालामबाय थादों समा डिले जादों खिन्थु टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों आरो एकर्डआ टाइम बाउन्ड जायाब्ला इमप्लिमेन्ट जायाब्ला जोङो राजा लामायाव गणतान्त्रिक शान्तिपुर्ण अहिंसा खान्थिजों सोमावसारनो थाखाय पाब्लिकनि भइसखौ लांनो थाखाय जोङो अलवेज वी आर रेडि माने बेखौ लानानै जोंहा खुनु कमप्रमाइज खालामनांगौ गैया खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे सुक्तिनि उनाव जेलाव माखासे जोंनि बिदा फंबाय बारग' NDBफ्रा दिनैबो आइनि मेरपेसनि थाखाय बिथांमोना जेलाव थानो गोनां जादों जायफोरा 8, 10, 12 बोसोर दिनै थाबाय बिथांमोना दिनै गनांगौमोन आरो बिथांमोना सुक्तिनि आधारावनो गनांगौमोन खिन्थु आइनि मेरपेसा बे जटिलताखौ खालामना दोनदों दा बेखायनो रायजोनि भइस पाब्लिकनि भइसखौ सरकारनिसिम दैथायहरनो थाखाय आरो सरकारा जाहाथे बिनि सायाव बेबस्था लायो बे मोनसे थांखिजों रन्जन दैमारि मानगोनां बिथां आरो गासै NDBनि 60-70 जन जि जेलाव दङ बिथांमोना गनांगौ आरो इमिडियेटलि गनांगौ आरो बे बाथ्राखौ लानानै जों सरकारजों सावरायदों
खिन्थु सरकारखौ जोङो पाब्लिकनि भइसखौ सरकारनिसिम दैथायहरनो थाखाय बे एजेन्डायाव जों सोनानै लादों दा बेखौनो आङो बुंबाय आङो खोनादों जे जायफोरा जोंनि आइडिअल'जि आरो प्रिन्सिपालजों गोरोबा बा जायफोरा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि बिथांमोननि माखासे व्यक्तिफ्राबो हा हुनि आरो नैबे समाज बेरेखा दायना दायनि जौ जुवा ड्राग्स बेखौ लानानै अभियान खालामनायखौ बिथांमोना वेलकाम खालामदों मोजां मोनदों आङो बिथांमोननो धन्यबाद होदों खिन्थु समाज बेरेखा समाजाव जेब्लाबो डिसइउनिटि समाजखौ जेब्लाबो डिसरिगार्ड खालामग्रा मानसिफोर व्यक्तिफोर दङ आरो बिथांमोननि मुङानो बेखौनो फोरमायो दे आर मेन अफ कनफिउस्ड दे आर मेन अफ नयस माहारियाव दावराव खालामनानै गावखौ बांसिन मावग्रा होननानै जाहिर खालामना जायफोर लायो बिथांमोना इन रियेलि बिथांमोना जेबो मावा बिथांमोना दावरावल' खालायो आरो मुङा जेरै मानसिनि खामानियाबो एरै आरो बे मानसिफोरजों समाजा मालाबाबो लाब जानाय नङा बिसोरो मेन अफ कनफिउस्ड मेन अफ नयस आरो माखासे इउटिउबारफोर दङ जायफोरा जोंखौ जोंनि मोजां खामानिखौबो गाज्रि एजेन्डाजों गाज्रि नोजोरजों नायनानै माने बुंनानै क्रिटिसिजम खालामनानै दिनै प्रसार खालामो आरो बिथांमोननि साबसक्राइबारा बारायो दा बेखायनो जायफोरा जोंखौ रायनानै रां खामायदों रां खामायबाय था बिथांमोननि लाइभलिहुड जागोन बिथांमोननि प्रफेसना माने डेभेलप जागोन आंहा बेयाव बुंनो गोनां गैया खिन्थु मोनायाव नोङो माने उन्दुनाय समाव बा मोनानि समाव नोङो गाज्रि बेसाद जानानै फुङाव जुदि सोरखौबा नों गोसोखांनानै इउटिउबाव नोङो रायनोसै माने नोङो निउस बानायनोसै होननानै सानोबा बे हारिनि थाखाय खहा आरो बेफोरबायदि मानसिया माहारियाव बेसेबां कन्ट्रिबिउसन होबोदों आरो फिउचाराव बिथांमोना जातिखौ माबायदि गाइड खालामगोन बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा साननांगौ बिजिरनांगौ दङ आरो बेबायदि निउसखौ साबसक्राइब खालामस्लायस्लाय बेबायदि निउसजों हारिया गावस्रागोन बेखौ बुजिनानै बेफोरबायदिनि सायाव थार बिसार खालामनायासो जोंनि गोनांथि दं होननानै आं सानो आं बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005007 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।